गैला लोगोफोर नै माइआ बिराद मोजां जादोंमोन ओमफ्राय नै दिनै हरावहाय फैनानै मैदेरा जाजोब्बाय आरोना। हेलौ लोगोफोर, माबोरै दङ? आसा खालामो नोंसोरबो मोजाङै दं आरोना। आंबो मोजाङै दङ भगबाननि अननायावहाय। ओमफ्राय ओरैबायदि लोगोफोर दिनैहाय माने खेला होयै माने नै आंनि बेगें हाराया नुजाजोब्बाय आरोना लोगोफोर। मेगन मोदै सामफ्रामबो। ओमफ्राय आङो बेनि थाखायनो भिडिअ लाबोनो हायाखै आरोना। माने दुर्गा फुजानिफ्रायनो जोङो खेला होदों आरोना लोगोफोर। ओमफ्रायहाय बेनि थाखायनो भिडिअ बानायनोनो टाइमानो गैया आरोना। गिबियावनो आंनि बे दैमारि इउटुब चेनेलावहाय गोसो गोरबोजों बरायनानै लाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्रायहाय आंखौ हानायमानि सापर्ट होदो आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। दिनैनि ब्लगावहाय आं नोंसोरनो मा देखायलांनो हायो। दिनै माने खेला होदों आरोना जोङो। ओमफ्रायहाय बिनि थाखायनो आङो भिडिअ होयैया बिराद गोबावसैमोन। ओमफ्राय दुर्गा फुजानि सिगांनिफ्रायनो होनो हाखायाखै आरोना आङो भिडिअखौ। ओमफ्राय टाइमानो गैया आरोना, ओरैबायदि बेस्थ'। दुर्गा फुजायावबो खेला होबाय, ओरैबायदि अखा, भिडिअ बानायनोनो टाइमानो गैया आरोना। माने एसे अखा नागारोबा मानसि जालायबाय आरो अखा जालायबाय। बेनि थाखायनो आङो खेलायाव मानसि जायोबाबो भिडिअखौनो बानायनो हाया आरोना। भिडिअखौनो खेबनो मोना, टाइम मोना आरोना खेला होबायबायनानैनो। ओमफ्राय केमेरामेनबोथ' गैखाया नालाय, हमना होग्राबो बानायना होग्राबो गैखाया नालाय, बेनिखायनो भिडिअखौनो होनो हायाखै आरो आङो दामानि लोगोफोर। ओमफ्रायहाय जोङो दिनैबो होगोन खेलाखौहाय। ओमफ्राय दिनै लास्ट आरोना लोगोफोर। दुर्गा फुजायाथ' थांखांबाय, दुर्गा फुजायाव सानब्रै होदों, हरब्रै आरोना। ओमफ्राय नै दिनैहाय लोखि फुजाया दिनैहाय लास्ट, हरथाम आरोना लोखि फुजायाहाय। हरथामावहाय थाङै दिनैहाय लास्ट जाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय जोङो दा 3थासोआव थांगोन आरोना, जानानै लोंनानै 3थासोआव थांगोन। ओमफ्राय दा 10था जाबाय आरोना, फुंनि 10था जाबाय। ओमफ्राय ओंखाम संगासिनो। ओमफ्राय ओंखाम जानानै दुगैनानै देलायनानै रेडि जानानै ओमफ्राय माल पत्र लानानै थांनांसिगौलाय आरोना। एसे सिगां थांनांगौ, खाथियालाय होमबाबो एसे सिगां थांनांगौ आरोना। थिनालियावनो होदों जोङो, आथियाबारि थिनालियावनो। ओमफ्राय होमबाबो सिगां थांनांगौ आरोना। माल साजायहैनांगौ, सखि बहायहैनांगौ, ओमफ्राय सियार टेबोल बायदिसिना लांजोबनांगौ आरोना। बेनि थाखायनो एसे माबायो आरोना, टाइम लायो। माल साजायनांगौ मानांगौ, ओमफ्राय बबे माला गैया बेखौ सोसननांगौ, बिदि जायो आरोना लोगोफोर। बेनि थाखायनो एडभान्स थांनांगौ एसेहाय। ओमफ्राय नायलांदो आं दिनैनि ब्लगावहाय मा देखायलांनो हायो। दिनैहाय टाइम मोनाबाबो एसे खेबगोन आङो, एसे बानायगोन आङो भिडिअहाय। रावबोथ' खेबनानै होग्रा गैखाया, बानायना होग्रा गैखाया। अब्लाबो आंनो एसे टाइम मोनबा फ्रि टाइमावहाय बानायसै आरोना लोगोफोर। मा देखायलांनो हायो आङो देखायलांसै आरोना आङो। बेरायनोथ' मोनखाया, बे गाव जिरायनायनिफ्रायनो आं बानायलांसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै बेगें थेगें नुजाजोब्बाय, जानाय थिग गैला, लोंनाय थिग गैला, ओरैबायदि आरोना। उन्दुनोबो 12था 1थासोआवसो न'आव सफैनोसै। बिदिनो ओंखाम जाफैनोसै, जाबाबो खहाबला ओंखामा। ओमफ्राय बिदिनो उन्दुनाय मानाय 2थासो जाखायो आरोना। 2था, 3था 4था 5था 6था, 3 घन्टासोल' उन्दुनो मोनो आरोना। 3 घन्टासो उन्दुदो आरोलाय सिखारदोलाय। हिनजाव मानसिफ्रालाय बहाथो गोबाव उन्दुनो मोनो। फुंनिफ्रायनो जागायदोलाय, सिथ्ला सिबनाय, थोरसि सुनाय, ओंखाम संनाय, उन्दैफोरखौ स्कुलाव थिनहरनांगौ, जाहोहरनांगौ। बेनि उनावसो नोङो भिडिअ बानायोबाबो उन्दैफोरखौ स्कुलाव थिनहरखांनानै दसे टाइम मोनबासो बानायनो मोनो आरोना भिडिअ इडिटफोरखौबो। बेनिखायनो आङो भिडिअखौ होनो हायाखै। बिराद टाइम नांगौ आरोना इडिट खालामनायफ्रावबो, आरो बे भिडिअ बानायनायफ्रावबो टाइम लायो आरोना, इडिट खालामनायफ्रावबो। बेनिखायनो आं होनो हाथ'वाखै लोगोफोर। दिनैहाय आङो देखायलांनोसै मा बानायलांनो हायो, मा देखायलांनो हायो नोंसिनिहाय। ओमफ्राय जोङो फाइनालि लोगोफोर खेला साजायखांबाय नै सफैनानैहाय। ओमफ्रायहाय बेनो जोंनि खेलायाहाय, थाव साबोनल' आरोना, सिम्पोल खेला। 6 नाम्बारसिम ओमफ्राय गारि खेला आरोना।
बेनो खेलाया लोगोफोर। ओमफ्रायहाय दासो साजायजोबदों आरोना मानसिफ्राबो मानसि जाथ'वाखै। दासो साननि 3:30 जादों। ओमफ्रायहाय बेलासिनि 5टा 6टानिफ्रायसो बिहिर जायो आरोना 10टा 11टासिम मेला जायो। ओमफ्राय बेनिफ्राय थांनोसै आरोना जाखांबानो। ओमफ्रायहाय नै दासो मानसिया फैहांदों। ओमफ्राय साजायजोबदों बयबो। ओमफ्राय जोङो सफैबाय आरोना नै सोरबा सोरबा फैबावाखैसो दाबो मेला खेला होग्राफ्रा। ओमफ्राय जोङो फैनानै साजायखांबाय। ओमफ्राय बेनो आरोना लोगोफोर। ओमफ्राय नैबेहा जोंनि खाथियाव होनाय आरोना बिबोनांफोर जायो बिसोरो। ओमफ्राय बिराद इन्टारेस्ट आरोना मिनिनानै उदै बुगुर साजोबखायो एखमबाथ'। ओमफ्राय नै लोगोफोर आंहा मा मोनदों दसे टाइम मोननायावहाय गेलेहैदोंमोन आरो आङो ना लोगोफोर। जोंनि खाथियावनो होदों प्राइज खेला। ओमफ्राय बेयाव दसे टाइम मोननायावहाय गेलेहैदों आङो। ओमफ्राय नैबेखौ मोनबोबाय आरो आङो ना नै। ओमफ्राय मानसिफ्रा बुंबाय आरोना खेला होग्रा लोगोफ्राबो बुंबाय नों बायदिथार बेखौनो ला होननानै। ओमफ्राय आं लाबाय आरोना लोगोफोर बिराद समायगोन नोंजों होननानै। ओमफ्रायहाय आंबो बिराद फसायहरखादोंमोन आरोना आं बेखौनो लागोन होननानै। गेलेहैखागोन आङो बेखौ होननानै। ओमफ्राय 100 थाखा थैनानै मोनबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय आं बिराद गोसो दं आरोना दासिमबो फुथुला लानानै साजायनानै दोननो। ओमफ्राय लानोबो बिराद इन्टारेस्ट दङ आङो दाबो। गोदोहायबो फुथुला लाहैयोमोन आरोना। ओमफ्राय दाबो आङो बिराद इन्टारेस्ट दं आरोना फुथुला लानो। मुर्थि बायदिसिनाखौ बिराद गोसो दं आरो आङो ना साजायनानै दोननो बा लानो। ओमफ्राय आङो दा बैसो जानायखायसो एसे बोरैबा मोनबाय आरोना। नङाबाथ' सिगां समावहाय आङो बिराद गोसो लायोमोन आरोना बेखौ बिराद इन्टारेस्ट मोनो आङो दासिमबो लानो आरोना। ओमफ्राय लोगोफ्राबो बुंबाय आरो खाथिनि खेला होग्राफ्राबो बुंबाय आरोना बेखौनो ला बेखौनो ला नोंजों एखेथार होननानै। ओमफ्राय आङो लाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय एखे नंगौना नङा बुंहरदो नै। ओमफ्राय मेलाया बिराद गिदिर जादों आरोना आयौ आयौ मानसियानो एरायख'नो हाया आरोना। ओमफ्राय मानसि जाबा खेबनो हाया आरोना लोगोफोर। मानोना खेला सालायनांगौ जायोना ओंखायनो बेनिखायनो माबानो हाया आरोना खेबनो हाया। ओमफ्राय दा मानसिया सेंबाय आरोना नै लोगोफोर। 10टा 10:30टासो जाबायदां टाइमा लोगोफोर मोनानि। ओमफ्राय सेंबाय आरोना नै लोगोफोर टाइमाबो जाबाय नालाय। ओमफ्राय 11टा 11:30आवनो बन्द' जाखायो आरोना खेलायाहाय। ओमफ्राय सनाफोर नै बेराफारसेथिं थाखा खामायदों। बेराफारसेथिं नै मैदेरा हरावहाय फैनानै माइखौ सिलिंखार खालामलांजोब्बाय आरोना दुखुनांथाव बाथ्रा। बिराद मोजां जादोंमोन माइयाहाय। ओमफ्रायहाय मारु हायाव गायनायमोन आरोना बेयो एसे अखा हाबानो दै थायो। ओमफ्राय सेल' एसे बोखोदेरनानै गायनायमोन। ओमफ्राय नै बिराद दुखुनांथाव मै होनाय बायदि खालामलांजोब्बाय आरोना जासे जानानै फुलांजोब्बाय। ओमफ्राय माइयाथ' नायनांखाया आरोना गायबानो बिराद मोजां जायो बेखायनो गायदोंमोन आरोना खस्थ' खालामनानैबाबो। ओमफ्राय गैला नै बिराद बिखा खामथावथाव जाबाय लोगोफोर। बेराफारसेथिं खामायनो नागिरबाय बेराफारसेथिं जाया हनै बेराफारसेथिं मा खालामनो आरोना। नैबेथ' दब्लायसे फुल आरोना नै मै होलांजोब्बाय आरोना मारा होनाय बायदि जाजोब्बाय। ओमफ्राय फुलांबावबाय नै जासे जानानै फुयो। ओमफ्राय दुल दुल खालामलांजोब्बाय आरोना माइया ओंखारनो नागिरबायमोन ओंखारनो गथा खाजोब्बाय आरोना। ओमफ्राय माथो खालामबावनो भगबानफ्रानो गावसोरनो बिदिनो जालांखाबायबा मालाय। जोंलाय माथो मुनुस माया फिसाफ्रालाय माथो खालामनो हाबावनो लोगोफोर। मालाय भगबाननि माया जाहैबाय नालाय जोंथ' जेबो खालामनो हाला। नैबेबो दब्लायसेया जोबोद मोजां जादोंमोन। ओमफ्राय बे दब्लायसेयाथ' फुलखा गैला मारा होजोब्बाय। ओमफ्राय नैबेयावबो आदा दब्लाय मारा होबाय। ओमफ्राय दंबावो आरोना खना खनला मेरला गाग्लिजोब्बाय जाजोब्बाय। ओमफ्राय माथो खालामबावनो उफाय गैला। जा गरसे मोनो जा आग्लायनाय थायो बेखौनो जानोसै लोगोफोर उफाय गैला।